सनानि मेडेलजों हरिसिंगा देउलगुरिनि आजुलि दैमारि नेशनेल थाइ बक्सिं गेलेनानै बिटिआर ओनसोलाव गोजोनथाव रादाब लाबोना रंजानाय होफैबाय आजुलि दैमारिया। बावैसो नोङो माने पान्जाबनि अमृतसराव मोनसे गेम गेलेना थाइ बक्सिं बे थाइ बक्सिंआव गेलेनानै सनानि मेडेल मोनबोदों बेसेबां गोजोननाय दं? बहुत गोजोननाय मोनदों। जोंना नैथिं न'आव बैसां गैया आरो रावबो बिदि माने लाइफआवहाय बिदि गेलेफेरनो मोनाखैमोन ना। ओमफ्राय जेनेबा जोंनि माबानिफ्रायबो स्पर्ट्स सेक्रेटारिफोर आरो जोंनि सारमोन न'खरनिबो गामिनिबो बहुत सापर्ट खालामबाय थांनायाव फैनायाव बिराद गोजोननाय मोनदों आरो। दा बे समावहाय नोंथाङा जिहेतु गेलेहैबाय बे गेलेहैनायाव गोबां रांखावरिनि गोनां जाना फैयो बेयावहाय सोरबाफोर मदद होदोंमोन नामा? औ जोंनिया आबसुनिफ्राय होदों ओमफ्राय आरो बे जोंनि सारा एमएलए सार बियो हरबाय ओमफ्राय जोंनि स्पर्ट्स सेक्रेटारिफोर दं बिसोरबो जि हायो थाइसे थाइनै हरबाय। गेलेनाया माबायदिमोन? मा गेलेनायमोन? थाइ बक्सिं। नेशनेल थाइ बक्सिं। जिहेतु नेशनेल थाइ बक्सिंखौ नोंथाङा गेलेनानै फैबाय बेनि उनावहाय गुबुन आरो गेलेबावनायनि मोनसे थांखि दं नामा? बेयावहाय नेशनेलावहाय इन्टारनेशनेलनि थाखाय सेलेक्सन खालामदोंमोन आरो ओमफ्राय बेयावहाय सेलेक्ट जादों ओमफ्राय दुबाइयाव लांगोन होननानै बुंदों आरो बेथिंहाय अक्ट'बरफोरथिं जागोन होनदों। डेटआ फिक्स जायाखै आरो इन्टारनेशनेलनि थाखाय। थांनायनि साखाफाराना नोंथाङा दुबाइसिम? औ रेडि खालाम। बे दुबाइयाव जितु इन्टारनेशनेल गेमा जागोन अब्लानिया मा बान्था मोननायखौ लुबैयो नोंथाङा? सनानि बान्था गल्ड मेडेल नांगौ आरो बेबायदिनो फरायनायनि बेलायाव जिहेतु नोंथाङा गेलेनायजोंबो थांगासिनो दङ मोजां मोनसे फिथाइ लानानै फैबाय फरायनायनि बेलायाव बेसेबां नोंनि एकाडेमिक केरियारा एडुकेसन? आङो HS फार्स्ट इयाराव फरायो कुबेरालि कलेजाव। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा देउलगुरि गामिनि आजुलि दैमारिया पान्जाब अमृतसराव जानाय नेशनेल थाइ बक्सिं गेलेनानै बिटिआर आरो असमाव सनानि मेडेल लाबोना गोजोनथाव खौरां लाबोबाय। सनिबार 3 सेप्तेम्बर 2022 खालि मिरु इउपिपिएलनि माइनरिटि सेलनि आफादगिरि इउसुफ आलीया नेशनेल थाइ बक्सिं गेलेना सनानि मेडेल मोननाय देरहासारगिरि आजुलि दैमारिखौ नख'राव फैना आर'नाइ गांसेजों बरायफैयो। बिथां आलीया बरायनाय समाव खौरांगिरिनो फोरमायनाय राव। मैं प्रथमते कब खोजो जे आमार उदालगुरि डिस्ट्रिक्टर परा उदालगुरि डिस्ट्रिक्ट और मोर एकदम नियारेस्ट माने देउलगुरि गाँवर परा जे आमार आजुलि दैमारिया আজি नेशनल गेम खेली गौरव करिए आनिले तार कारण आमी सकलोवे आनंदित और एकमात्र उदालगुरिबासीर कारण नहय अल बिटिआरत एटा गौरव अर्जन करि आनिले। एटा आजुलि दैमारी मैं घरत आसो तेखत छोवालीजनी बर दुखिया घৰৰ छोवाली আৰু সেই সম্পৰ্কে মই আমাৰ বিটিআৰ চৰকাৰলৈ অলপ আহ্বান জনাওঁ যে তেখেতক এই ছোৱালীজনীক আৰু আগলৈ যোৱাৰ কাৰণে অলপ সহায় সহযোগ কৰাৰ কাৰণে মই চৰকাৰক আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক মই আহ্বান জনাইছোঁ আৰু লগতে মই এইজনী ছোৱালীক আশীৰ্বাদ কৰোঁ যে তেওঁ ভৱিষ্যত আৰু আগুৱাই যাওক বুলি আমাৰ আশাবাদী আৰু গৌৰৱ কঢ়িয়াই আনক। এইবাৰ নেশ্যনেল গেম খেলি আহিছে সোণৰ পদক অৰ্জন কৰি আনিছে। মই আশা কৰোঁ যে ইণ্টাৰনেশ্যনেল গেম খেলিবলৈ প্ৰস্তুত হৈছে ডুবাইত তাৰো পৰা তাই মানে যাতে মানে সোণৰ পদক কঢ়িয়াই আনি আমাৰ বিটিআৰখন আৰু উজ্জ্বল কৰিব পাৰে তাৰ কাৰণে মই আশা কৰিছোঁ। যেহেতু তেওঁ গেমছৰ কাৰণে বহুখিনি ওতঃপ্ৰোতভাৱে জড়িত হৈ আছে খেলি আছে সোণৰ পদক অৰ্জন কৰিলে তেনে ক্ষেত্ৰত দেখা পাইছোঁ তেওঁলোকৰ ঘৰৰ আৰ্থিক অৱস্থা খুব শোচনীয় হয়। তেনে ক্ষেত্ৰত আৰ্থিক ফালৰ পৰা আপোনালোকৰ কিবা ক'বলগীয়া আছে নেকি চৰকাৰলৈ বা তেওঁৰ যিটো নেকি পদক্ষেপ সেই পদক্ষেপে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে কি মানে সহায় আগবাঢ়িব সেই কথাটো মই ক'ব বিচাৰিছোঁ যে এইজন ছোৱালী আজি নিউজৰ জৰিয়তে সকলো বিটিআৰবাসীয়ে দেখা পাইছে যে ছোৱালীজন অতি মানে দুখীয়া ঘৰৰ ছোৱালী তাইক আগবঢ়াই যোৱাৰ কাৰণে তাইক উৎসাহ দিয়াৰ কাৰণে বিটিআৰ চৰকাৰলৈ মোৰ আহ্বান শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া লগতে আমাৰ বিধায়ক গোবিন্দ বসুমতাৰী ডাঙৰীয়া তেখেতে আৰু আমাৰ বিটিআৰৰ ডেপুটি চিফ তেখেতক লৈ আমাৰ মোৰ মানে বিনম্ৰ অনুৰোধ যে এইজনী ছোৱালীক যাতে আগুৱাই যোৱাৰ কাৰণে এটা কম বয়সীয়া ছোৱালী মাত্ৰ 19 বছৰ বয়স হৈছে
এখেতক আৰু বহুত দিন আছে গতিকে আমাৰ এই বিটিআৰখনৰ উজ্জ্বল কৰাৰ কাৰণে তেখেতক অলপ সহায় সহযোগ কৰাৰ কাৰণে মই অলপ আৰ্থিক সহায় দান কৰাৰ কাৰণে মই আহ্বান জনাইছোঁ আৰু লগতে মই ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ মৃদুল দৈমাৰী ডাঙৰীয়াক তেখেতৰ নেতৃত্বত তাই যিটো ট্ৰেইনিং পাইছে তেখেতক মই বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ তেখেতে যে বহুমূলীয়া সময় দি এই ছোৱালীজনৰ ট্ৰেইনাৰ কৰিছে তাৰ কাৰণে তেখেতক মই বহুত বহুত ধন্যবাদ জনাইছোঁ ঠিক আছে लोगोसे हरिसिंगा उसु क्लाबनि कचार मृदुल दैमारी बिथाङाबो आजलि दैमारिनि थाइ बक्सिं देरहासार जानायखौ बरायफैना खौरांगिरिनो एरै बुङो आं गिबियावनो नोंथांमोनखौ हामबाय होनदों आंथ' बिथांनि देरहानायाव आंहा जोबोद गोजोननाय दङ आरो आं बेखौनो हास्थायदोंमोन जोंनि हरिसिंगा बे इन्सटिटिउटनिफ्राय जेसेबां हायो बिदिनो गोजौ लेभेलाव आं गेलेनायखौ आं हास्थायखादोंमोन आरो बिदिनो सासे बे हिन्जावसा गेलेगिरिया दिनै पान्जाबाव गेलेनानै बिदि गल्ड मेडेल लाना होबाय आरो जोंनि क्लाबनि नामखौ गोजौआव लाखिबाय लोगोसे जोंनि हरिसिंगा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो बिटिआरखौनो बिथाङा नाम खालामना लाबोबाय क्लाबनि नाम मख'दों क्लाबा मानो बे ओरैनो हरिसिंगा उसु क्लाब जाहा दङ आरो बेयाव आङो थाइ बक्सिं आरो उसुनि आरो बक्सिंनिबो जों ट्रेन खालामनाय जायो मख'नो गोनांदि सनानि मेडेल मोनगिरि आजलि दैमारिनि नखराव गोरिब जायनि जाहोनाव गेलेनाय बिथिंजों गोसो बायदि खारफानो हाया बिनिखायनो आजलि दैमारिनि गेलेनाय बिथिङाव दावगाहोनो बिटिसि सरकारखौ खावलायहरो बिथां इउसुफ आली आरो मृदुल दैमारी बिथांमोना निउज डेस्क रिपर्ट निउज 24